नै सुइस गेट दं आरो ना इदि स्राय स्राय बोहैनाय ओरैबायदि जायगाया मोजां आरोना लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर बेयाव फैफेराखैबा फैबानो जाबाय बेरायनो ओरैबायदि बरिया बेयाव मोनसे आरोना सुइस गेटआ ओमफ्राय नै बेयाव मोनसे दङ नै बरिया र' दायो जोङो हाजो गुदियाव मोनफैथारबाय आरोना लोगोफोर नोंथांमोन देखायनो नागिरदों दै बाज्रुमनाय ओरैबायदि बरिया आरोना दै स्राय स्राय बाज्रुमनाय दङ नोंथांमोननो बेखौ देखायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअ नायनानै फैबानो जाबाय नै हेलौ नोंथाङा मा बुंगोन बावहाय फैनानै बोरै नांदों गोजोनदों बरिया हाबाय थाखायो अखाया हादोंना लोगोफोर अखाया दायो हागासिनो दं आरोना एक्सुलि एसे डिस्टार्ब बानायदों जों गेलेनायखौ बेयाव जोबोद गेलेनो मोजां नांदोंमोन आरोना बे अखायानो हागासिनो दं दायो जुदि हाजोआव बिराद अखा हागासिनो ओरैजाय जोंनिथिं हायाखै एसे खम आरोना अखाया ओमफ्राय एसे हाजोआव नोगोद हादों नै औ हो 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 एखेबारे खर'थाराव मोनफैबाय जोङो नै दायो जों खर'थाराव मोनफैबाय आरोना आरो आवगायाव थांबावगोन ओरैबायदि स्राय स्राय बोहैनाय दङ दैयानो मजा लोगोफोर मजा बेबायदि आरो जिउआव नुला आरो नै नै बरिया जायगाया वाव नै जा मोजां बाज्रुमनाय दं नै दैया वाव look guys ओरैबायदि बरिया नै नैयाबो सुइस गेट दंबावोसो नै दैया ओरैजाय बोहैलांनायमोन आरोना ओरैनो ओरैजाय बोहैलांग्रा जाबाय सासे थांनो बाबायनो नै ओरैबायदि बरिया आरोना जायगाया बेखौनो थांनो बाबाय सासे सिगाङावहाय ओरैबायदि हेभि आरोना गाइस नै ओरैजाय गाहायजों बोहैलांनाय दैया नै स्राय स्राय बोहैलांनाय आरोना नै ओरैबायदि सलिड नुखादों नोंथांमोनाबो सोरबाफोर बेरायनो फैनोबा फैनो हागोन आरोना लोगोफोर ओरैबायदि हेभि जायगा नोंथांमोना जुदि बे जायगाखौ मिथिया अब्ला कमेन्टआव सोंहरबानो जाबाय बबेनि जायगा बेखौ आं नोंथांमोननो कमेन्टनि गेजेरजों रिप्लाइ बानायगोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय निस्सय ओरैबायदि बरिया आरोना स्राय स्राय बोहैलांनाय ओरैबायदि बोहैनाय आरोना स्राय स्राय बोहैलांनाय ओरैबायदि गाहायथिं बोहैलांनाय आरोना नै नोंथांमोना सोरबाफोर बे जायगाखौ मिथियोबा कमेन्टआव खोन्थाहर आरोना लोगोफोर आरो मिथियाबाबो नोंथांमोना कमेन्टआव सोंहर आं कमेन्टनि गेजेरजों रिप्लाइ बानायना खोन्थाहरगोन आरोना लोगोफोर बियो मा दैमा बियो बेयाव दङ नोंथांमोना सोंहरबानो जाबाय कमेन्टआव मिथियाबा आं खोन्थाहरगोन आरोना नोंथांमोना बेरायनोबा फैनो हागोन आरो ओरैबायदि बरिया नै दै बाज्रुमनाया
ओरैबायदि हेभि नांदों आरोना लोगोफोर बेरायनानै बरिया मोनदों नै जायगाया ओरैबायदि सलिड ओरैबायदि बरियाखा आरोना नोंथांमोनाबो बावहाय सोरबाफोर बेरायनोबा बेरायफैनो हागोन आरो लोगोफोर ओरैबायदि स' हेपि नांखायो आरोना गोसोआनो बेफोरबायदि जायगा नुयोबा ओरैबायदि बरिया बियो एक्सुवेलि मबाइलाव बारा मोजां नुवाखै लोगोफोर मबाइलनिफ्राय रियेलाव बांसिन मोजांसिन आरोना मबाइलाव बारा मोजां उथियाखै थेंक इउ स' माच फर वाचिं गाइस दिनै भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो अननानै शेयार खालामना हो आरोना लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामना ला जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअनि नटिफिकेसनखौ थाबैनो मोनहैनो हायो